aboni bagai ang sananai makai mose sung jottono saimano Tripura Rajyo tamo sisiyo sonungi tong tamo movement nungi tong sung tabuk bo jaga gelugui tong abo norok jottono saimano saiman phano sung obonono tabuk awai mungo tui nani bagai buskango omonono isuke sung tabuk jaga jaga panda khai tong main kokhe tamungkha sung puilawo norok saimano NLFT tai ATTF Diliwo Tripakik chukting kha a chuktingui tongmani bising bisingono sung jaga jaga malaima panda ritanis NLFT tai ATTF ni ritanis rongni malaima ni panda nei sung jaga jaga no khai dong o khai tongmani bisingono kaisa ekbare baning isu sung jeta chongni meya khawo mo hayinga nei oba haike saklai rekha केंद्रनि होम मिनिस्टार थाकिया कायसा नोटिफिकेशन जारी खाई रेखा सारा भारत बसरो जे इलिगेल माइग्रेंट माने जे साया खे फाइ तंनाय कागज पत्र खाई बरकनो रेखलायनानि नै इंडिया गवर्नमेंट साखलाय रेखा ओंखाय जों बाहायनो जागाय जागायनो मिटिं नो खालाय दङ जों आगिवबो जबा खालायफोरबो ओ जे सायारनो रेखलायना हनि जबा खायो ताबुबो ठीक साखलाय सिरिखा ओंखाय ताबु खैबा सिनि मुभमेन्ट टेबो कतरंखा नरंनो जों जरा रेदि लगे रेदि से हनि जों ताबु लगे साम तामंगै नरक जत्तनो साइमानो जों तामंगै मा सिरिगलाय तामंगै निनि हा आनि हा दिनि यक्सामा मानाय राजनीति खालायना थाङैबो पलिटिकल खायना थाङैबो जों हाके रोजाकनाय हाइ माननाय हाइ खायनाय हनिनाय साजागै जों जत्तनो सिरिगलायो ओ चिरिकमानि जागा नरक बरक जारा पाब्लिक बनि थाइसे सायाम गरै तामंगै जेकुनु दल पलिटिकल नङै फाइथों जासाफानो फाइथों बकं तिङै फानो फाइथों गोबांमा दल बकं तिङै बङै थांखा नरक जत्तनो बरंनो तुइ दुलो चुबावो एवं लामा फनुगै रहर बरकनो इका आबैनो सों नायो ताबुक जेता एकबारे मटकमानि जागा पुक जागै दं हनै सों ताबुक चिरिगलाय दङ जागा जागानो चिरिगलाय दङ आर ते कैसा को ताबु गोयांगो ओ एरिया वो कबांगमा हाताय दफानो हामजागना हनै चबा खाइ थांखा ताबु गो आलंगो चबजाक टंखो केस पाया खु टंखो ताबु गो कबांगमा टंखो आबो हाइरंनो बो नाइकललै सालायनानै इंथुं ताबु तो जतो दल से फाइ पाइबेखा NLFT ATTF कुनु फानो दल करै स्राइसा फाइजाक ताबु आ केस रक जुदियो टंखांखाय आबनो पाइनानि बागै कमिटी जेहेतु यांगो बर नाइकल नाय खाजाक दङ बरंनि बिसिंतै साबो साबुनि तामङै टंका लिस्ट रक नानाय खायनानि थों स्टेप बाय स्टेप सामुं खायमा थांनाय आबनि बागैनो जों मा सावो ताबु जतो पलिटिकल खायनाय जतो दलनो जों मा सावो जों ओ जागाव तिनि प्रोग्राम खायमानि जों केबुनि बाना बतैया केबुनि फ्लेग बतैया जों इन्डियानि फ्लेग ताबुक जेता साखलाय जागै इंडिया गवर्नमेंट बाय साखलाय जागै जेता आन्दोलन तमनि मनिनि आनिनि इशुया म पुरा इंडिया गवर्नमेंट नि इशु आबनि बागै जों कुनु बाना बतैया कुनु दल नि फ्लेग बतैया आर नरंनोबो जोंनो बुट दि हनि साना फाया जों नरंनो बुट बसानिया बुट दि बहिया जानि जानि हामजाक मानि जानि जानि मुसुमन आबो तंनायनो तामुखै तंनायनो हुंपानो जत्तनो वानसुकदि आगिनि आजुगनि चिठी भाई बुखुक भाई साथी हुंगुल वासुंगो दावि चिठी तुलामेन आ जुग ताबुक गरैखा आबनो कायसा मुइतनारगदि ताबुक खगै कक साजांनाय गरैखा खगै पलिटिकल खालायजानाय गरैखा खगै कुनु दल खायमिया जोंबो तावर कक साइ दंमनि नरनो खगै सामाया मन नांमानोसो जोंबो सावो जुदि खगै साके नर गहनाय म ताताल म चयताल खगै सि सावो हुंकामो आमागै जोंबो खगै सायमाया खगै जे खायमानि खाय थांखा जे खालायमानि खालायलाय थांखा ताबुक आबताय चलिलिया ताबुक ताय इंलिया खगै कुनु दल पलिटिकल ताय खायमालिया ननब नासले जागो बनब नासले जागो ब हाइपो ब इराइपो साबो बाय तंनाय जों जत्तनो तंलायना नाङानो बोले नों आं गरै हिंखाय आ सिरिगै दिनि पलिटिकल खायनायले साबो बाय सिरिगनाय बरक सिमिदा सिरिगै बिथि फानलाय हाके माइतै सिरिगै थानाबा नों आं बुद दैयांखाय नों आं जुदि बनो सहजुगिता चुबाय आंखाय आबनि बागै जों नरकनो ताबुक सहजुगिता सानायो चुबा चुसि सानो तामगै चुबा चु सानका सहजुगिता सानका के फाइनाय सालो तामो मुभमेन्ट नंनाय आबो ताबुक साइमियाको आबो आनिसाय अकरा सिनि सार तेबो बनो क्लियर के नरनो सबायै साइ खाना रवानो आबनि बागैनो जों जागाय जागाय प्रोग्राम खायमाने अबनो
जों खोनावो ससियेल मिडियाव ताबो इउट्यूब खुलक लाइखां केन बनबो हामिया बनबो बकाहा बनबो हाय बनबो इराय आहारे बाबा सादी सानानि पानो कायसा एकटा बिनि साना थांबान तले कुबैबो नांगानो बोले हाय साके इंगलाक बोले जोंगो इटानिगो इउट्यूब रगो नुखा गोबां मा जे मानते कुलटु जों पहिलानि सिमे केबो से कोनो दल से फेलेक्ते यंखयाकु ओ इनलिगेल माइग्रेन्ट न कारिना हनै कोनो दल फानो आन्दोलन सिखायाकु जोंले जखन बकंतै NLFT TM NLFT by ATTF चुक्तिं फाइब्रुनि सिमिनो जों किसा किसा सानानि साइटुगु जों तामो एग्रीमेंट खाइफेका तामो तामो कक साइ केन्द्र सरकार बाय कक सालाइफेका आबो अनेक किसु दारा दङ आइन दङ हनिनाय जों सावै दं आबोनि बिसिङावसो ताबो इलिगेल माइग्रेन्ट न खालायसिना इनके त कक फाइक्याबले अ फाइमानि साथे साथे साबो सिरिखा आबो नरक जुत्तो नुगुइ दङ जोंबो नुगो नरकबो नुगो ताबो इउट्यूब ताबो इलेक्ट्रनिक जुग अ जुगाव साबनो कुतुरखा साबो तामुंखा जत्तनो नुगुइ दङ आबोनि बागैनो जों सानामो जोङो जेटा कुबुइनो सादि चायानो सादि आबोसो सोंनायो जों नुखा किसु दिन आगे जेबाबे इउट्यूब कुतुखा खरकसा लाई थांजाक 25 बोसोरनि MLA नाकि बुमुं प्रभात चौधरी दाहि तामबुफु आयं सान्तिरि बाजार बखांनि बो जेबाबे ताबुंनि रुलिंनि MLA रंनो जेबाबे एलिगेशन थेफावै कुतुखा एक्चुअली 25टा बोसोराव बरक एलिगेशन खालाय सिक खालाय जाय फाइमानि बागैनो बरक अकक मा सावो जुदिव हाके खायाके बरक तां साखामबा बरक खालाय फायजाक आमनि बागैनो सावो ताबु बरक साका कुबुइ हनै सालजाबायनो कक फिरक जाखानाब्ला कुबुइदा तातालदा आबोथ जत नुगुइ दङ कुबुइदा तातालदा सालजाबायनो कक फिरक जाखा गा आबैनो जेंमानि ngै थांका जे लाइमानि लाई थांका आफ्रु जे थकाय साइब सोंनो न पुनगै लाइखा आबोथ तावटाय चान्स मालिया सों आबोनो नायो आबो हाइटाय ता ओंथों ताबु सों जतन यक समाज नायो सों जे कोनो राजनीति पलिटिकल आंचलिक दल खायनि तामनि बागै खाइबा यक सामा माना हनै जतन आबो सों सिमिया जत तिब्रासा ताबु जुदिव आदम सावारी जुदि बरक घनि खांके जों बुसुक लखंनाय आफ्रु साइमानाय अ बरक जतन यक सामा माना हनैसे ताबु जों आन्दोलन खायो तासिङो किसिसा नरक खोनाकाना निचय सार सामानि बोसकांनि सालनि मुभमेन्ट जों लगातार मुभमेन्ट ngै मानो हरताल तार माने बन गाड़ी घोड़ा कोनो जागा फानो कोनो ऑफिस सारा त्रिपुरा स्टप दखलाय ठान्डा के रेनाय तामंगै मान थाइनो मानानि बागै मान थाइनो नानानि बागै बायद जों आन्दोलन मा खायनाय हरताल मा खालायनाय आबोनि बागैनो जों फाइनाय सालो जतनो जुवासु नांनाय नरक ताबुक मखल फियकांके जां जां आगरतला थांके नरक नुगु ओ को एकदिनो यूट्यूब जे जे कक फिरक लाका सिनेमालो बुसे खापका बिनामालो बुसे खापका साबाना माला हापकोका कायसा कायसा के नायदि नैनाय लाई थांनाय आमालनि नेता रंसावो एक्चुअली बरकी ताबुकबो उ जोंआगि खोनावो स्राय खनाय उ भिटामिन कम ओंखे मकल नुगिया ओंखे जों ताम खालायबा सानजा जरावो लामागुरिवो ताखु हरै बेरायखा ओंखे नाखि मकल नुफु आबोखे आगिनि बुरिसो गुरा साबो ओंखे आसले मकल नुगिया आंनि तखे सानजाखे मकल नुगियाखे आ ताखु हरै गुरिरखे मकल नुबु नुगुनु ओंखे आं साना मुसुङो लाई थांनायनि जे सरकार नेता रक मन्त्री रक बरकी मकल नुगिया दा साबनि आमालो आगरतलावो आ मटर स्टेन्ड गानावो आयं बदार गुल चकर बखां थांमा जागा दुताला तीनताला थाङे आरो उला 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 के रैतनखा साबनि आमालो रखाबो आबो फानो वान सुदिबा साबनि आमालो बंनार कॉलोनी खाइरखा ताबुक जरा तिब्रासा बारिगो तिब्रासा एरियावो हा एडिसी एरियावो ओबा हाके नक ताङे केबनो टाइप 2 खलायनाय केबनो नक दारखा रेजागिया ओंखाय बाहायके साकाबो सिने आमालया सोंरो सोरैया गाबो तो जाग जागले जों आगरतला थाङा केन गारि नखरके नुहुरु उला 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 खिनियावहाय आजाका जागा साकलाय आं दंमानि आबो कि सोंदा रखा साबो रखाबो बहा माला रखा आबो साना थाके किसा मासाव आबो न कक सापानो किसा हुसके सादि एतो बेसि साके एंगलाक आबो जत्तनो साइमानो पाब्लिक जवाब रनाय पाब्लिक न नायनाय सों ताबु कायसा सिनि जेटा बानिं इशु आजागा बुबाग्रा दङ बुबाग्रानि दै दुल मुंबाय बुबाग्रानि नायकल मुंबाय ताबु कायसा एकटा सिनि बरक बुबाग्रा कक सायानि साकेनो सावो थाइसे बै थाइसे मुंसा बै मुंसा तिप्रासानो यक सामानि रिनाय तो फाइनायनि ताबुक सावो मियाबो फेसबुक सावो ताई इंतजार खालायदि नरक 21 दिन
Asuke no norok saimana no 3 saptani bisingo no mungsa kisu ungnai no ungnai sarbo sakata singo Delhi o already thanani bagai drafting ngi tongkha home minister bai kok salaika mungsa kisu ungnai no ungnai abono wansugui norok kaham kurungkhai sabjak lai naithok ajaga o thangai keba onek kisu onek borok kok saimano राजनीति दल कताल खानायो मुंसा किसु बरक खालायना खेना ओ ताबुक बकं तै फालनाय रं दल चाबजागलाय आरो मिटिं खालायके हल जायगा जों खालायगांकै बरक से गरै आमतैबो हुनै साइमानो गाबनो जों आबैया जों आबोनि बागैया जों काहामनायो लिगेल नायो सिनि बरक yok sama manteng abo senayo osukok saino ani kisi jakok samane orano muthaka jotono hambai jotono khulumkai